हामबाय जतन सारे के हाम जों दिनै ससियेल मिडिया मा फाइमेनि के अमनो बेलाके तंथक नि साल फाइ दङ बेलाके खबर काहाम के अमो सिनि टीएसबी त्रिपुरा sengkwrak बदल যারা ফুজি খাইনে রক सेंट्रल फुज खाइने रक बरनि बखाक्तै बरनि बिसिंतै बर आसाइमेनि साल बरनि फाउंडेशन डे हुजावो फाइनाय 10 तारिख अक्टोबर 2023 काइसे बरनि बिसिंतै कतरमा पान्डा खाइजानानि थांवै दङो ओ पान्डा के अमनो যারা शहीद थानाय रक देशनि बांगै निनि रक्षा खाइनि बांगै तै सिनि हानि बांगै যারা जान प्राणवै थै थानाय रक शहीद थानाय रक फर्स खाइ थानाय रक बरनो काइसा जे निनि तमाहो काश्मीर वफन कगजाक थैनाय लादाफोर कगजाक थैनाय सिनि तिप्रा हानि बरक रक बरन बंग काइसा पान्डा संसजाक तो मुलकथा नि सालनि हुजावो खाइंखे tentui स्कूल ग्राउंड न फाइनाय 10 तारिख अक्टोबर 2023 सालाव बनतैनो न खाना जों स्टेज थांनाय मेसिनि नाहर मुखलाब निबो खाक्तै काइसा पान्डा जों ब्रंनो पुरा टोटली जों सुबाखा सुबाय उइ तंताबो इनखे अ जागावो ओ पान्डानि बिसिंतै गोबां मन प्रग्राम कतर खाइजाकनाय सिनियर पहिला फार्स्ट स्टेप इनखे सारै दुइटानि सिमे प्रग्राम चेंजाकनाय फुटबल काइसा रसाम करंबाय तेनिनि sengkwrak बदलनि काइसा फुटबल बातायमोन एंटरटेनमेंट नाय बनि परेवो सिनि नगराय अक्रा फाइ सफैनाय सिनि चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर सीईओ सिके जमातिया बो फाइ मानजा खैनाय नगराय अक्रांगै ते नरवाय मतंगै फाइ मानजा खैनाय सिनर ampi एजीपीयू ते साराति रसाम करं आर्टिस्ट थwngnokhola ते सिनर ते बर रसाम करं फाइ मानजा खैनाय सिनि दा मानिक सं अमाइखेनो फाइ मानजा खैनाय जे अ जागावो गोबां मानो सिनि सामु नमु सिनि कल्चरल डांस हुंदी ते सिनि कल्चर सामु सिनि तिप्रासानि सामु रक अर phalaijak इनके जों तिनि फाइमेन कारणखौ अमनो नरन कबगु सिनि ओ आमसानि ताकुकते भुकसं हाइखौ तिनि सिनि जे ससियेल मिडिया फाइ जों नगु सिनि कगनो खनाय तनाय रक नरन जतन जों कबगु फाइदे काहकनके नरनि सुबाय नरनि आशीर्वाद बाय जतनो पार्कि मिलुइ सिनि काइसा प्रोग्राम नायथाथके जों थांनायनाय बेलायखे जों अमो खाथथों उतमान हमले सिनि टीएसबी त्रिपुरा sengkwrak बदल बरंनि जे नाहर मुंका हामनि बिसिंतै अमहाय स्टेप नाजांमानि ग जागावो सिनि करै रक जारा ब्लैंकेट कम्बल ताकतो गसांमानि सीजन फाइ दङ बरक संजानाय करै गोबां मानो बिखरा सिनि पारा गोबां मन दङ बरनो बर काइसा कम्बल ब्लैंकेट डिस्ट्रीब्यूट खाइने बर बाग जागनाय जारा सुक जाया बर हाइनो बर बागनाय सिनि sengkwrak बदल बखाक्तै बागनाय के अम हाइरो काइसा पान्डा प्रोग्राम सलिमा जागा जों बेलाके सुबा सुरो नांगु दैबो हरनि जरावो के रसाम करं फाइ सफैनाय रसाम जे तिप्रा हासिनि रसाम करं रनो फाइ सफै ताक बर थुंग रेडी जा खानानि जरावो इनके तिनि मानदे ना तुइदे खानानि जरावो अमहाय प्रोग्राम नैखे सिनि अर जत एलाकानि जरा तिनि नो कुनै नो जों कबगु फाइबै नायथथके सिनि प्रोग्राम न जारो फाइनेन बांगो आमनो थानि कबगु